Everyone गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ गासिबो बरनाय थाबाय आरोना स' नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय था आरोना स' दिनैहाय माने जोंना गुड फ्राइडे जादों आरोना स' दिनै प्रग्राम दङ बेयावनो थांनो थाखाय आङो पुरा रेडि जानानै फैबाय आरोना थ' बाइबेल खिताब बिदि लानानै फैबाय आरोना स' सोरबाफोर गोदान आंनि चेनेल प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरोना थ' जेसे हायो नोंथांमोन आं शेयार खालामगोन आरोना दिनैनि दिनखौहाय गिर्जा थांनाय गिर्जा जनाय गासिबो शेयार खालामगोन ना नायलांबाय था आरो बिदिब्ला थांबाय थानोसै आरोना हारसिं थांगासिनो दङ दायो गिर्जा जोबनानै थांगासिनो आरोना जोङो न'थिंहाय ओरैबायदि उसिगोन आङो गिर्जा जोबनानै थांगासिनो आरोना ओरैबायदि सानदुंखा साथा गैया मा गैया नै उसिगोन आंसो बेयो जोंनि देलायफेरा होननाय जाखायो इउटुबाराल' नङाब्रा थगायसुला रियालिटियावबो जायो आं जेबो जायाखै देलायाखै होनना बुंनानै फनाव इउटुबार नुयोखौलाय मानोबा इउटुबारफोरा जेनेबा माबा नै इउटुबारखौ थगायसुलि होनदों नै बिथाङा देलायाखैबाबो देलायबाबो इउटुबारल' नङाब्रा फनावनो थगायहरनो हायो गिर्जानिफ्राय हायबाय आरोना गिर्जानिफ्राय फैखांनानै ओरैबायदि गोबाव रेस्ट लाबाय ओमफ्राय रेस्ट लानानैहाय जोंनिया माने फुङाव खनसेल'सो मोनलायबाय गिर्जाया मोनावहाय माने बेलासि गैया डाइरेक्ट मोनाव दङ आरोना गिर्जायाहाय ओमफ्राय दायो जों ओरैनो बेकारलाय माथो खालामबाय थानो होननानै न'आव थाबाय थानो बानानै ओमफ्राय आनैमोननाव थांगोन आरोना थ' जोंनिनो साहा ओरैबायदि गोजान आरोना 2 किल'मिटारसो जागोन खोमा नामाथाय जोंनिफ्राय थ' बेयाव थांनो नागिरदों आरोना जोङो आनैमोननाव पुरा थाबायनानै थांगोन आरोना ओमफ्राय दा थांनायावनो नै लामानिफ्राय मोनसे बुस्थु गोसोखांबाय आरोना जोङो नुहुरनानै जानो थाखाय मालायनि बारियावहाय थ' जेबगां ना मा होनो बेखौ जानो नागिरदों आरोना जोङो ब्लेकबेरि नै बिदि आरोना नैबे बेबायदि फिथाइया मा बुस्थु होनोथाय जियानो हक ब्लेकबेरि ना ब्लेकजेरि ना ओइ इखौ मोनहां थ' नै बेबायदिनो आरोना मा बुस्थु होनोथाय नोंथांमोना खिथा जोङो माने जेबगां होनो आरोना जोङो मबाइलाव फिथाइखौ नुला माथो नै बेबायदि मोननाय थायो आरोना नै फिथाइयानो जों मालायनि बारियावसो खावदों आरोना बारा खावजाला थांसै होनखायो मानसियानो खोनादों गैया गोजौआव सिदि दंखायो खौवौ होनो ना कौवौ होनोथाय जायगा बेसेबां लाबाय आरोना आंनो थाखाय नै बेसेबां खाबाय आरोना जानोसै बिसोरा मालाय गावबागाव खाखादों बैहा खाखांना थांसै आरोना थ' लायै नालाय हाद्रि बालायबाय थांनोसै आरोना
खानानैहाय नै आंनो थाखाय आन्था खाना लाबाय आरोना जालांसै खिन्थु मालायनि बारियावसो खावनायना जोङो मालायनियाव आरोना आनैमोननाव थ' लामायाव नुहुरनायखाय जानो लुबैनानै लायबाय आरोना जों जाखायो बिनिखौ खानानै थ' थांबाय थानोसै जों आनैमोननाव थांगासिनो दङ आरोना अनासि हारि सावना जाहैनोसै फिथा गुन्दै लाखाबाय थांगासिनो ओरैबायदि हाग्रा बंग्राखा लामायानो मोनफायनानै जिरायदों आरोना गथ'फोरनि गेलेनायखौसो जि नायदों जोङो जोंबो खथ' गेलेबाय न' बेबायदि बा इसां लंदं लंदं बुरैखौ गेलेखाबायलै सुतलि जिन्दुजों सिन्था गेलेबाय जोङो आरो बै मारसिमोननिया माबादों दायो फालि गिजि गिजि ससे ससेहाय गथ'फोरनि गेलेनायखौ जि नायदों नै लामा जिङावनो जिरायनानै दङ ओमफ्राय ओइथिंगालि दैसा आरोना दायो मोनफायनानै आनैमोना मोनफायनानै आरामसे जिरायना दङ आरोना ओमफ्राय जिरायनानैहाय बै गथ'फोर गेलेनायखौनो दसे नायगासिनो आरोना जों बरिं लामा जिङाव आराम जिरायना दङ मामा मोनजायोसै आरोना दायो जिरायगासिनो बरिं नांनानै इदि खालामलाय दिना माबायदि थाङो नोंथांमोननो सेयार खालामगासिनो दङ आरोना थ' दिनावहाय मा खालामो दायोथ' गुड फ्राइडेनि टाइम ना गिर्जाया जोंना खनसेल'सो फुंनि 10 निफ्राय 12 सिमल'सो आरोना थ' बेखायनो मा खालामगोन जानानै हायदों आरोना गुड फ्राइडे लकेल बेखौबो दासो गुदुं गुदुं सावब्रबदों आरोना नोंथांमोननो देखायनो बाबायनो बावगारबाय अनासि गुड फ्राइडेनि नामाव बेखौबो लकेल खारना न'आवनो सावदों जालायनोसै जाग्राफोरा नै बहगब सोखादोलै पुरा नै निमकिखौबो सावनाय आरोना अनासि गुड फ्राइडे नामा जादों जासावला बायदो दे माया आखायना दोनखायो सिनेमा होबाय सा पल्ल बिहा पार्टनारा सोरनि हिन्जाव खिथिदों मा बुस्थुलाय मा बुस्थु बाजै हलाय दोखौ आंबो मा हाथो लायनाय इखौनो जागोनहाय जाबाय इखौनो जागोनहाय बारा जाया नङालै अन्थावथावनो ओइ नोंसा बेहा न'आ माथिंलै थांफिनसै आरोना बिथिंनोमोन आरोना आनैमोननि न'आ दा बिथिंनिफ्राय बिथिं थांफिनसै आरोना जोङो दायो थांफिनगासिनो जोंहा पार्टनारफोरा थांफिनगासिनो आरोना जों दायो न'आव पार्टनारफोरा लिन्थ्रा ओमफ्राय नै बाजिनिफ्राय आरो थिंख्लांना थिंख्लि होनो मिथिला बेखौनो जालायनोसै आरोना ओरैबायदि गोबाव रायलायबाय जाबाय लोंबाय ओमफ्राय खोमसि गुलायबाय आरोना थ' दायो न'थिं थांफिनगासिनो आरोना जोङो थांबाय थानोसै थिंख्लिं जायै थांफिनसै हायै मोनाफैजोब्बाय आरोना खोमसि खोमलाव ओइयावनो जोंनिया खबर दानफैयो वाइट नुजोबदों सुनि फोननाया थ' दायो थांगासिनो नै खोमसि जोब्बाय बैयो जोंनि माबा गिर्जा आरोना फायै खोमसि फाजोबखाबाय आरोना खोमसि जोब्बाय थ' बे दिनैनि ससे भिडिअखौ नोंथांमोन आं जेसे हायो शेयार खालामबाय जायफोरा नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय आरो
सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना हो आरोना ना हो साबस्क्राइब खालामना हो गोसा गोसा नुजोबखाबाय खोमसिनानै नालाय सेसखा दायो थांबाय थादों थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय टाटासै